हेलो लोगोफोर, वेलकाम टू बेक माय यूट्यूब चेनेल। आंनि एमपि बड' इडु यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। लोगोफोर, आं भिडिअ लाबोयैया गोबाव सम जाबायमोन, बिनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय जायो। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय टप 20 बड' जिके लानानै फैलायबाय। नोंथांमोना दायो इन्टारेस्टिं दङब्ला आंनि बे टप 20 बड' जिकेखौ स्किप खालामालासे थांनानै नायहैनो हासिगोन। थुदो बिदिब्ला जों दिनै दिनैनि टप 20 बड' जिकेखौ। लोगोफोर, आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। अब्लानो आं जेब्लाना भिडिअ गोदान हगारगोन अब्लानो नोंथाङा मोनहैनाय बायदि। थुदो बिदिब्ला जोङो दिनै बारा गोबाव खालामलिया, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स ग'। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। दिनैनि गिबि सोंनायाव दं 1 नाम्बार। आं दङब्लानो नों दं, आं गैयाब्लानो नोंबो गैया, मा दे? बिनि फिननाया जागोन अक्सिजेन, मानोना जों अक्सिजेन गैयाब्लानो थांनानै थानो हाया। 2 नाम्बारनि सोंनाय। थुला बायदि गोजावो, अन्थाइ बायदि गोदोयो, जेसेबां गोथौब्लाबो जेरबासेल' जायो, मा बेलाय? बिनि फिननाया जागोन एम्बु, मानोना एम्बुआ जेसेबां गोथौब्लाबो गोदोआ। 3 नाम्बारनि सोंनाय। बेयो मा बेसाद जायखौ जों दाङाब्लानो हमथानो हायो? बिनि फिननाया जागोन हां। 4 नाम्बारनि सोंनाय। बिफांनि सायाव फिथाइ, फिथाइनि सायाव बिलाइ, मा दे? बिनि फिननाया जागोन रैमालि एबा आनारस। 5 नाम्बारनि सोंनाय। भारतनि राष्ट्रीय जुनादआ मा? बिनि फिननाया जागोन मोसा। 6 नाम्बारनि सोंनाय। भारतनि बयनिख्रुइबो माहाजोनसिन फावखुंगुरा सोर? बिनि फिननाया जागोन शाहरुख खान, मानो होनोब्ला शाहरुख खानानो फावखुंगुरफोरनि बिथोराव बयनिफ्रायबो धोनिसिन। 7 नाम्बारनि सोंनाय। बियो मा खामानि जायखौ हौवा मानसिया खेबसेल' आरो हिनजाव मानसिया खनले मावो? बिनि फिननाया जागोन खाफालाव सिन्दुर फुननाय। 8 नाम्बारनि सोंनाय। बबे नोगोरखौ गलाबी नोगोर बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन जयपुर नोगोरखौ। 9 नाम्बारनि सोंनाय। बारियाव गुजुयो, गाबज्रिब्लाबो फैया, मा बेलाय?
बिनि फिननाया जागोन रुवा। 10 नाम्बारनि सोंनाय महात्मा गान्धीजिखौ सोर गावथारदोंमोन? बिनि फिननाया जागोन नाथुराम गडसेआ गावथारदोंमोन। 11 नाम्बारनि सोंनाय दैमा दैसा रानलाङो बिफां खर'आव दै मोनो मा बेलाय? बिनि फिननाया जागोन नालेंखर एबा नारेंखल। 12 नाम्बारनि सोंनाय माबे सागराव मासेबो ना मोननाय जाया? बिनि फिननाया जागोन मृत सागराव। 13 नाम्बारनि सोंनाय बिदा फंबाय साब्रै मोखां हाला हाला सानैया उदै फमफोला मा बेलाय? बिनि फिननाया जागोन साल खुन्था। 14 नाम्बारनि सोंनाय माउन्ट एभारेस्टआ बबे हादराव दङ? बिनि फिननाया जागोन नेपाल हादराव। 15 नाम्बारनि सोंनाय भारत हादरनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जागोन दिल्ली। 16 नाम्बारनि सोंनाय मानसिनि माबे अंगआव थै थाया? बिनि फिननाया जागोन खानाय आरो आसुगुराव। 17 नाम्बारनि सोंनाय भारतनि राष्ट्रीय फिथाइया मा? बिनि फिननाया जागोन थाइजौ फिथाइ। 18 नाम्बारनि सोंनाय जरासे दाउ मैना मालायखौ नुयो गावखौ नुवा। बिनि फिननाया जागोन मेगन। 19 नाम्बारनि सोंनाय दावरायनि आयुआ बेसेबां? बिनि फिननाया जागोन 20 बोसोर। 20 नाम्बारनि सोंनाय लास्ट कुइसन दैया मा गैया? बिनि फिननाया जागोन गाब एबा महर गैया मानोना जेराव जि आगजुआव दोनो बियो बिनिनो महर लायो। बेनिखायनो दैया गाब एबा महर गैया। स' लोगोफोर दिनैनि टप 20 बड' जिके सोंनाय फिननाया एसेनोसै। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै गालां।